नङा आंनि नङा, बियो बयबो नाजानाय, बयनिबो मावनायजों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जादों। आरो बे एसे माखासे खामानि दाबो थाबथानानै दं जे सं कनस्टिटिउन्सि दानांगौ आरो माखासे गामि सोनायावबो एसे थाबथानानै दङ। बेखिनि जोबनानै इलेकसन जायोब्लानो आबुं महर मोनगोन आरो अब्लानो गुबुन गुबुन काउन्सिलफोर बायदि माने बिनि पपुलेसनखौ लानानै, एरियाखौ लानानै माने फान्डफ्राबो माने मोजाङै फ्ल' जागोन आरो बेफ्राव फान्डफोरखौबो मोननाय जागोन। बेवहाय जोंहा गोबां जाहोन दं बेबायदि जालांबाय थानायाबो। जोंहा दा बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय गासैबो गामियानो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फैनांगौ। अदेबानि बर' बड'लेण्डआव गामि सोनायाबो दाबो फाइनाल जोबथायनि थाखाय सनितपुरनि गामिफ्रा थाबथानानै दं। माखासेखौ सनितपुरखौ दा हरनो नागिरबाय, नाथाय सनितपुराव दाबो फाइनाल डिसिसन होनो हायाखै। मानो होननानै बुङोब्ला बड'लेण्डआव हाबनांगौआ दाबो फाइनाल जोबाखै आरो बेफोरखौ लानानैबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बिदिनो खेले मेले जादों। मोनसे जाहैबाय राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ दथि सिडिउलाव सोनायनि मुङाव बेवहाय ट्राइबेलफोरनि जिथु जनगाथनि माने सुबुं अनजिमा आरो सुबुं थानाय एलेखा, बेफोरो माने एसे दथि सिडिउल माने दानांगौआव मोनसे सोंथि लाबोनो हागौ होननानै दथि सिडिउला जाग्रोथों होननानैबो माखासे बिनि सायाव रायलायलायबाय थानायाव गोलाव जाबोबाय थादों। ओंखायनो आं सानो मा बियो मोनसे पर्जायाव दं। जों बयबो नाजालायबाय थायोब्ला थाबैनो आबुं महर मोनगोन। सार, लोगोसे एसआरखौ लानानै बिटिसिआव बिटिसिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा जा दोनथ'नायनि खोथा बुंदों, फारसेनिफ्राय माबाफोर बुंनो गोनां दं नामा? ना, आंहा बुंनांगौ जेबो गैया। एसआरआ जाहैबाय मोनसे नेसनेल लेभेलनि मोनसे इलेकसन आरो अथरिटि, बे मथे बियो सोलिगासिनो दङ। दा हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेथु बड'लेण्डनि चिफ हिसाबै दङ, बे हिसाबै बिथाङा माने जेखौ बुंदों, हयथ' सोरजोंबा रायलायनानै सानै हयै हयथ' बुंदों। बे बेलायाव बेक्तिगत बुंनांगौ जेबो गैया। बड'लेण्डआव जायालासिनोबो जायोब्ला बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। सार, 26नि बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा गाव हारसिं फारसेनिफ्राय माबायदि साखा आंनिफ्राय जेबो बेबायदि साखा फारा गैया। मानो होनना बुङोब्ला आं बुंथिगिरि, आङो माने मा होनो दानो माने उदां भाबै राजखान्थि फोथाराव ओंखारनो मोना आरो राजखान्थि आफादफ्रावबो आं बाहागो लानो मोना। स्पिकार जानायनि थाखाय आंहा बेबायदि जेबो गैया। बाखि पार्टिनि खोथा, पार्टिया आंखौ लाबावो ना दोनबावो ना मा खालामो, गथिखे आंनिफ्राय आंहा बेयाव जेबो थांखि गैया। बेखौ पार्टिया डिसाइड खालामगोन जे आंखौ बबावबा होयो ना होला, आं गेलेनांगौ ना गेलेनाङा। मानो होनना बुङोब्ला 5 बोसोराव आङो खुनु राजनितिनि खामानिखौ मावाखै। गथिखे दा पार्टिया आंखौ जि खालामो, गथिखे पार्टिनि दैदेनगिरिया डिसिसन लागोन आरो आं हारसिङै दानो बुंनो हाथ'वा। जेब्लासिम इलेकसननि नटिफिकेसन ओंखारा, होमब्लासिम आङो बिसायख'थिनि मुङाव अपेनलि ओंखारनो हाया।